लोगोफोर नै जोंहा दिनै मोसा प्रिमियार श' नायनो दतमायाव ओंखारबोदों आरोना। नै दायो फेमिलि गोजा जोङो ज' गारियाव दङ, दाबो सहैथ'वाखै। दा आङो देखायलांबाय थागोन आरोना, जेसेबां हायो एसेबां देखायलांसै। सिनेमाखौथ' देखायनो हायो ना हाया, दा एक्टर एक्ट्रेस मोसानायखौ देखायनोसै आरोना। दे होमबा नायलांबाय थादो, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ना आसा थाबाय। नै दायो जोङो न'आव सफैबाय, दा एसे रेस्ट लानोसै ओमफ्राय थांनोसै आरोना, जल्दि थांनोसै, नङाबा दा टिकेटआबो मोननाय नङा, जायगाबो मोननाय नङा, सियारबो मोननाय नङा। दायो नै जोङो आइमोना सफैबाय आरोना, दा आङो जेसेबां हायो एसेबां देखायनोसै, नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। लिंसार बसुमतारी, फूजी बसुमतारी, मनीषा मुसाहारी, सुदेव सोना रामसिहारी, विवेक गोयारी, नवनीता बसुमतारी, रिंकल नाजारी, शिवराज नाजारी, निजम गोयारी, प्रिया नाजारी। बिथांमोनखौ स्टेजाव लिंहरनाय जाबाय। जोरदार तालियां होजा ladies and gentlemen. आखाइ खबनानै हो रायजोफोर, आखाइ खबनानै हो रायजोफोर। मोसा रायजोफोर, दा जंगलनि मोसाना सिरियाखानानि नायदो। नै आबै, एसे बुरजाखौनो मोनबोबाय, दाहाय हाथायाव फानहैदो, बेसेनखौ 3 रां लाजागोन। जागोन दे आबै, दिनै आनजादनि रिजाल्ट मोनो होनलाय। औ आबै, आं दुगैनानै लोगोजों ओंखारलांसै। आनान गसाया मोजाङै पास खालामथोंसै। जोंहा आबैया मोजाङैनो पास जाखागोन, आंहा फोथायनाय दङ। जाबाय, माथो बेंगालरावसो लाहैनो होनदोंमोन। आंथ' बे लकेलावनो फरायनो बाखाबायमोन, आरो बाबायाबो दिल्ली नङाबा बेंगालरावसो एडमिसन लाहैनो थिनखाबायमोन। होनबालाय माथो? ए, बिरदावनि थाखाय बुजिग्राफ्रा बुजियो, बेसो माला बुजिगोन। ओरैथो नों नायथ'रालाय। लोगोफोर, आंनि मुङा बिरदाव ब्रह्म। Apa? Ang sakit.